रनजित बसुमतारिया सासे एनडिएफबि दिनै एनडिएफबिनिफ्राय बिथाङा इएमबो जाबाय मा बुंबावदों मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरनि मानसिफोरनो साख्रिखौ होगोन होननानै खिन्थु दिनैनि दिनाव माथो मुंख्लंनि न'खरनि मानसिफ्रा साख्रि बहा मोनखो आरो सोर मोनफेरखो बिथां रनजित बसुमतारियानो आंनि सोंनाय बे आरो नोंथाङा होनो हामारगोन ना रनजित बसुमतारि नोंनि सोरनि सरकारा होनो हाथारगोन ना हाथारा मानोथो दिनैनि दिनाव रनजित बसुमतारिया एफा गिदिर खोथा बुंनानै मानोथो दिनैलाय दाखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे मुंख्लं न'खरफ्रा दिनै मानो जमा जानो गोनां जाखो बिथांमोना मोनसे मा खालामदों कमिटि दादों 5 लाखनि खोथा बिथांमोना 5 लाखनि थाखाय थैयाखै बर' हारिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जादों थैदों जिउ होदों दिनै बिथांनि जिउ गारनायाव रनजित बसुमतारिया इएम जादों बियो बिथांमोनखौ दिनै बियो असनमान खालामदों बियो दिनै साख्रि होगोन होननानै दिनैसिमबो होआखै आं आरो फिन खनसे दामनानै होबावदों रनजित बसुमतारिया खोनासं नोंथाङा एफाराब गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानाया जानाय नङा नोंथाङा जादों होननानै बुंदोंब्ला बे एनडिएफबिनि जाखिनि थैनाय आरो बर' रायजो राजानि बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय बावहायसो बियो दिनैहाय इएम जादों नङाला थैनोबो जाया बियो आं नोंथांमोननो खनसे दामना होबावगोन बियो मा समाव बुंदों बियो गाव थाल गैया बियो मानो बुंखो दिनै 2 बोसोर खावसे थांबाय सरकार दानाया इएम जानानै थानाया मानो होनो हायाखै दिनैसिमबो होनो हायाखै मैयाहाय मोनसे उदालगुरियाव मोनसे मिटिं जादों बावहाय 4 लाखनि खोथा जायफ्रा मोनाखै बेफोरनि खोथाबो सावरायलायदों आरो बावहाय जों नुनो मोनदों एनडिएफबिनि गेजेराव दैदेनगिरिफोरा मानो लिंहराखै धीरेन बर'नि ग्रुपनि मानसिफोरखौ मानो एटेन्ड खालामनो हायाखै मैया आंहा बुंनांगौ सोंनांगौ आद्रा थाबावदों होननानै साननानै दं आरोखि आरो ओंखायनो आं बुंबावगोन दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथां फेरेंगा इएम रनजित बसुमतारि नोंथाङा जेरैबायदि खोथा बुंदों इमिडियेटनो जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो साख्रिखौ होनायखौ खालामनाया मोजां होननानै आं सानो सरकारा जे मोनसे बिथांखि लादों फिन रोदोमखांफिन